हेलो फ्रेंड्स गिबियाव खैथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै सिउ रायजोफोर जोङो मैयानिफ्राय लानानै बिटिसिनि बिटिआर सेक्रेटारियेट अफिसावहाय बाजेट सेसन जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दिनैजोंहाय साननै जाबाय बाजेट सेसना रायजोफोर थ' जों मैयानि समावहाय सासे बारग' एमसिएलए देरहासार बसुमतारिनि माखासे हा दखल खालामनानैहाय लानायखौ जों दानि सोलिबाय थानाय रनजित बसुमतारि सारनिफ्राय खोनानो मोनदों। खोनानाय बायदिब्ला बिथाङा 20,000 बिगा हाखौहाय साहा बागान लबार बागान बानायनानैहाय दखल खालामनानै लादों होननानै जों नुनो मोनो रायजो। नाथाय फारसेथिं नायोब्ला जोंहा बर' रायजो राजाफोरहा हानि लेखा गैयै लेन्डलेस हा गैजायै सुबुंफ्रानो एभेलेबेल दङ। बिपिएफ गभर्नमेन्टआ बैसोर बायदि मानसियाखौहाय नायसनाखै नामा? जुदि बिपिएफ गभर्नमेन्टआ बैसोर बायदि मानसिनोहाय हा होनो हायाखैब्ला बिपिएफ सरकाराखौहाय आरोबाव देरहाहोबावनो थाखाय जोंहा जेबो मुलाम्फा गैया। रायजो राजा नोंथांमोन बारग' सरकार बिपिएफआ बेफोरबायदि इलिगेल खामानि मावबोनायनि थाखायनो दिनैहाय जोंनि बर' रायजो राजा बिदा फंबायफोरनि थाखाय हा गैजायैखौहाय जों नुनो मोनो। दिनै बर' हारिया हा गैयिनि थाखायनो गोदान गोदान हायावहाय थांनानै गोदान गोदान हाग्रा सिफायनायखौहाय जों नुनो मोनदों। जुदि बिपिएफ गभर्नमेन्टआ सिगांनिफ्रायनो बैसोरबायदि मानसिफोरनो हा गैजायैफोरनोहाय हा होनानैहाय हाखौहाय नामजारि खालामनानैहाय होयोमोनब्ला दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरा आसाम सरकार भारत सरकारजों बेफोरबायदि बुफाय बुसि खालामनानैहाय होखारजानाय नंलामोन। 2003 मायथाइयावनो जोंनि बर' हारिया एसेब्लाबो सुबिदाखौ मोनदोंमोन। नाथाय सरकारनि इलिगेल मावनायनि थाखायनो दिनैसिमबो बर' रायजो राजाया हा गैजायि जानानैसो दङ। जोङो मानो दावहा नाङा? हाखौ लानानैसो हानि मोनथायखौ मोननो थाखायसो जोङो बर' हारिया धोरोम बासियालासे बर'आ बर'यैनो थाथों होननानैहाय जुजिबोदों गुबुन हारिफोरजों। नाथाय बेफोरखौ नुसेयावबो बेफोरनि थाखाय दावहा नांसेयावबो बिपिएफ सरकारा बर' हारिनो हा बेबस्था खालामनानै होआखै। इलिगेलि इनक्रस खालामदों, इलिगेलि हाग्रा दंफां लादों, बेनि सायाव एक्सन लानाय जागोन। जाय रिप्रेजेन्टेटिभआ बिथांमोना गावसोरनि रिप्रेजेन्टेटिभ, बिथांमोना गावसोरनो आयेनखौ मोजां मिथिखायो, बिथांमोना दिनै हाग्रा दाननानै प्रप'ज रिजार्भ फरेस्टफोरखौ धंस खालामनानै साहा बागान राबार बागान खालामदों, बायदिसिना खालामदों, गय बागान बानायदों, बिसोरनि सायाव आयेना एक्सन लागोन आरो बेखौ जोङो गोख्रैनो मावगोन। आं बिनि माबाखौ गोख्रैनो साबमिट खालामनो थांगासिनो दं। कनस्टिटुएन्सि रुनिकाटा एरिया, थाइखाजरा रेभिनिउ भिलेज, भिसिडिसि, सान्तिपुर भिसिडिसि, बेनिफ्राय बेंटल सेरफां भिसिडिसिनि आन्दाराव गोबां फरेस्ट भिलेज दङ। जायफ्रा 10 बोसोरनिख्रुइबो बारा जाबाय बिसोरखौ जोङो रेभिनिउ भिलेजाव सोनायनि थाखाय दा प्रसेस खालामनो दाखालि इसे मिटिङाव सावरायबाय। माखासे सिस्टेमखौ सिस्टेमेटिकेलि माबायदि मावनांगौ बेखौ जोङो लाइनखौ दा स्टार्ट खालामबाय। अनके काहितमा आरो मानेश्री बेवहाय माने ननके काहितमाया 1964 आवनो बिथांमोना रेभिनिउ भिलेजखा मियादि पाट्टा हा दंखायो। खाम्फाया बबे मेगनजों बबे गोसोजों ना बिथांमोननि एरियाया एनडिबि थानाय एरियाखायसो नामा, बिथांमोननि एरियाया आबसुखौ सापर्ट खालामनायखायसोमोन नामा, रेभिनिउ भिलेजखौनो मियादि पाट्टा हाखौनो 750टा न'खरनि 750 न'खरनि 3750टा सुबुंनि मानसिफोरनि जिउखौ
बरबाद खालामनो थाखाय बिथांमोना नेशनेल पार्कआव सोदों आरो मानेसरियावबो बिथांमोना मा खालामदों 481 न'खरनि 2886 मानसिफोरनि जिउखौ बरबाद खालामनायनि थांखिजों फरेस्ट एरियानि फरेस्ट भिलेजाव थानाय मानसिफोरनि हाखौ बिथांमोना नेशनेल पार्कनि सिङाव सोनानै दा लेन्डलेस खालामना दोनदों बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा गावसोरथ' कोटि कोटि थाखानि साहा बागान बानायनानै रायजो जागासिनो दं आरो फारसेथिं मोनजायै दुखुजों सैसो नांनाय बोथिसे ओंखामनि थाखाय दावहा नांनाय गावनि फिसाखौ बिथांमोना फरायसालियाव सोसननायावनो बेसेबां जेंना जागासिनो दङ बिथांमोन बायदि मानसिफोरनि जिउखौ बरबाद खालामनो थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो थादों रायजोफ्रा सांग्रां जानायनि सम फैबाय जायफ्रा हा दं गैया बिनि थाखाय जोङो हा होगोन हा थानायनि थाखाय जोङो माइरं गरसेबो जेबो होआ जाखादों जों रावखौबो निमाहा खालामा बेयाव कमप्रमाइसबो खालामा आरो मोनसे खोथाया जादों बिपिएफनि महा गुरुफ्रा पुरुषफोरा महापुरुषफोरा गोबाङा जोंनि बिटिआरनि हाग्रा बंग्रा गासैखौबो मेक्सिमाम ओनसोलखौनो दानफायनानै फोजोबस्रांनानै बिथांमोना साहा बागान बानायदों गिदिर गिदिर राबार बागान बानायदों गिदिर गिदिर गोबां बायदिसिना बानायदों बिसोरो गावसिनि आवथायाव लांदों गावसिनि मानसिफोरखौ दोननानै गावसिनि खामानिखौ मावबाय दङ गतिके मोनसे खोथाखौ जों नायनांगोन बिसोरो गावसिनि थाखाय हाग्रा बंग्राखौ दानदों बेनिफ्राय जोंनि समाजावहाय दिनैसिमबो 66% बर'फोरा लेन्डलेस 34%ल' बर'आ हा दंजायो 66% बर'आ लेन्डलेस थारमाने जों बेखौ मिथिनो हायो लिडारफ्रा गावसोरनो हाग्रा दाननायखाय जोंनि मानसिफ्रा जा एसे एनै हा दङ बेखौ फाननानै हाग्रायाव हाबहैनायनि थाखाय जोङो लेन्डलेस देखायजादों बेखौथ' आं प्रुफ देखायखानो दहायबो आं एसेम्ब्लियाव देखायखादों एसेम्ब्लियावथ' आं बाजेट सेसनाव आं देखायखादों बिथाङा मानिया मालाय जा मा जानो आंनाव डिपार्टमेन्टेल प्रुफ दङ बिथाङा बुंबा जागोन नामा डिपार्टमेन्टआवनो प्रुफ दङ बियो बुस्थुआ दा जों मोनसेखौ नायनि बिथाङा गावनि माबाखौ माबानो थाखाय बुंफ्लागोन देरहासारल' नङा गोबां रति महारतिया बारग'नाय नङा इलेक्सननिफ्राय आं बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों देरहासारा गावनो 6टा साहा बागान बानायदों बिनिफ्राय दुखुनांथावै 2008 मायथाइयाव जोंनि जा राङिझरा होननाय मोनसे फरेस्ट भिलेज 1945 मायथाइयावनो बिथांमोना बे जायगानिफ्राय बे जायगायाव रायजो जाबोबाय थादों भारत उदांस्रि जानायनि बोसोरनि सिगांनिफ्रायनो भारत उदांस्रि जानायनि बोसोरनि उनाव आरो बिथांमोननि गामिखौ फरेस्ट भिलेज हिसाबै डिक्लेयार होनाय जादों खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बै गामिनि मावनानै जाग्रा दुखु सहायनांनाय मानसिफोरनि गांनाय उखैनायखौ बावगारनानै गावसोरनिखौल' गेदेर खालामनायनि थांखिजों साहा बागान बानायबाय राबार बागान बानायबाय खिन्थु राङिझरा बायदि 1948-49 मायथाइयाव फरेस्ट भिलेज हिसाबै डिक्लेयार जानाय 212 न'खरनि 965 मानसिफोरखौ लेन्डलेस खालामनानै बिसिनि फरेस्ट भिलेजखौ दा सेकेन्ड इनक्लुजनाव सेकेन्ड फेजआव सोनाय रायमना मानास नेशनेल पार्कआव बिथांमोना 2008 मायथाइयावहाय सोसनो नायदो रायजोफ्रा खाम्फा बरगयारिनि गेसाव बासनखौनो खोनासंगासिनो दङ नाथाय ओरैथिङैहाय UPPLनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि फेरेंगियादि मा बुंदों बेखौ नोंथांमोना बुजियाखोमा खाम्फा बरगयारिमोन बायदियानो बर' हारिखौ बरबाद खालामग्राया बिसोरनि थाखायनो बर' हारिया लेन्डलेस जादों बिसोरनि थाखायनो बर' हारिया गोदान गोदान हाग्रा सिफायनानैहाय हाबनो गोनां जादों दिनै आरोबाव बेबायदिनो BPFनि सरकार हाग्रामा महिलारियाबो गोदान गोदान हाग्रा दानफायनानै हाबनो बर' हारिखौ थोननायखौ जोङो नुनो मोनदों बेयो गासैबो भारत सरकारनि बेरुदि आरो सरकारनि बेरुदि खामानिखौसो बिसोरो पाब्लिकखौ मावनो थिनो जेब्ला गेरेन्टिया जागोन जेब्ला खैफोदा जागोन अब्ला हाग्रामा महिलारिया रायजो राजानि सिगाङाव नुजाफैनाय नङा रायजोफोर नोंसोरबो बुजिनानै ला एसे आं दिनै बेखौ बुंनो सानदों रायजोफोर जुदि बेफोरबायदि BPF सरकारा रायजो राजाफोरखौहाय बुद्धि थुनानै गोदान गोदान हाग्रा सिफायनानै हाबनो थोनोब्ला अब्ला निस्सय बर' हारिया भारत सरकारनि सुथुरानो जाबाय थागोन आरो भारत सरकारजोंहाय जोंनि बर' रायजो राजाया नांनो हाया
जेराव जों बर' हारिया दासिमबो स्टेट मोनाखै, आलादा स्टेट गैया आरो जों। बे आलादा स्टेटआबो BPF सरकार सालायनायनि थाखायनो बर' हारिया आलादा स्टेट जानो हायाखै। डिवाइड आसाम 50-50 होननायावबो हाग्रामा महिलारिनि थाखायनो जाफुङाखै। अबश्य जोङो मोननांगौ गोनांखौ मोनजोबाखैब्लाबो जोङो एसेखौ मोनबाय। दायो जोङो सिगाङाव दावगालांनो नाजानांसिगौ। बैफोरबायदि जाम्बा आदुवानि रायजो सालायनाय सरकारखौ माब्लाबाबो नोंसोरो गोसोखांनो नाङा। जाय गोरों गोरा बिथांमोना दिनै BPFजों सापर्टार खालामदों, बिसोरो जाहैबाय सिगां रां रुफा BPFनि सापर्ट मोनदों। नोंसोरो अनजालि दैमारिखौनो होन आरो देरहासार बसुमतारीखौनो होन, बिथांमोन गासैबो BPFनि संख्रि जाग्रा गोजा, हाग्रामानि आन्दाराव थाग्रा गोजा। बिसोरो 80 लाख, 90 लाख, 50 लाख, 60 लाख, 30 लाख थाखा हरजाबानो सान्ति जायो। हारिया मा जालाङो मा जालाङा बेखौ जेबो बुंनो थाङा आरो नोजोरबो होनो थाङा। नोंसोरो खाम्फा बरगयानि रावआवहाय गोजावोब्ला गाव गावखौनो गावनि रुवाजों गावनो दाननानै लानायसो जागोन। आङो सासे BPFनिबो नङा, UPPLनिबो नङा। ओरैनिबो मोनजायाखै, ओरैनिबो मोनजायाखै। ओरैबो जानो साना, ओरैबो जानो साना आङो। नाथाय आंनो नांगौ बर' हारिखौ जौगानाय, बर' हारिखौहाय गोजौ थाखोआवहाय फोजौनो हानाय, बर' हारियाबो सानसे समाव आलादा स्टेट मोनगोन, बेखौ आंहा जेब्लायबो फोथायनाय दं। जेरै रन्जन दैमारि सारआ बुंदों, जोंनि मावनो गोनाङा बेयावनो जोबाखैनो। बेबायदिनो आंबो सानो सानसे नङा सानसे बर' हारियाबो स्टेटखौ मोनथारगोन। नाथाय बेबायदि अहंखार गोसो, दुगा गोसो लानानैहाय नाङोब्ला मोना। हाग्रामायाथ' रायजोखौबो हास्थाया। थांनानै थासान्दि आं मोनजाब्लानो जाबाय नायनिसो हाग्रामानि साननाय हनाया रायजोफोर। दिनैहाय अनजालि दैमारि मेडामा वमेन जास्टिस फरामनि लिडार सिगांनि, बै समाव ओरैबायदि गोदै गोदै मेसेज होयोमोन बियो। खोनाबोदों आंबो बिनि मेसेजआव गोबांथार मेसेज, मोजां मोजां बाथ्रा बुङोमोन बियो। नाथाय बिथाङा हाग्रामाजों माब्रै बायजाखो बेखौहाय रावबो बुंस'नो हाया। दिनै हाग्रामा महिलाजों थानायनि अनगायै UPPLजों थानानै जुदि बिदाखौ बख'नो नाजायोमोनब्ला बे साबसिन नङामोन? दिनै अनजालि दैमारि मेडामा गावनि हास्थायनायखौ मोनैनि थाखायसो BPFआवहाय जइन जाना थानायखौ जों नुनो मोनो। बेयो जोबोद गोरोन्थि। अनजालि दैमारि मेडामा रोङा नङा गोरों, मिथिया नङा मिथियो, बुजिया नङा बुजियो। बिथाङा पलिटिक्सजों गेलेग्रा सासे वमेननि मेडाम, जों बेखौ मिथिगौ। नाथाय बियो मा खारनै हाग्रामाखौहाय सापर्ट खालामदों बेखौ जेबो बुंस'नो हाया। बेखौनो बुङो पलिटिक्स गाइस। स' गाइस, आं गोबांथार बाथ्रा बुंबाय जानो हागौ। जुदि आंनि रावफ्रा सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ गावनिनो बर' हारिनि सासे बिसा होननानैहाय निमाहाखौ लानो जाबाय। आरो जायफ्रा भिडिअखौ मोजां मोनदों हाजासे शेयार खालामनानै हो, जेन' बै भिडिअआबो बयनिबो सिगाङाव नुजाथिनाय बायदि। भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों। भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि